हाय गाइस बैक टू द माय यूट्यूब चैनल नै आं दायो मोनसे कम्पिटिशन लाबोनो नागिरदों नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोना बे कम्पिटिशनखौ नायलांबाय थादो आरो नायनानै बिराद डेन्जार जागोन दै बुस्थुआ खिन्थु नोंथांमोना नायनानै जानो लुगैनाङा जानो लुगैना खुदै ल'ल'लाला गलाबायनाङा जाय जाय जानो लुगैयो बिसोरो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था लास्टसिम फार्स्टनिफ्राय स्किप खालामाजासे A few moments later. नै बावनो जागोन जोङो नै बेहायनो नैबे बुस्थुखौ र' जाग्रा लोगोफ्राबो उनावनो दङ र' चिबिला बिलाइ बिलाइ बौ बेनो नैबेनो आदा नैबेनो लाना फै अ बेनो माथो बरिया अ बरिया बरिया जों मानि दायो जायगा समान खालामग्रोनो नागिरदों आरो मानि मा होनो जाय जोंना टेबोलबो गैया नालाय डाइनिं टेबोलबो गैया नालाय बास अ नैबावनो दोनगोन जोङो दावदैखौ ये दारू ये पानी ये 7 हाफ ये ताली कौन जीतेगा ये 2 अंडा काके 200 रुपये मिलेगा और सेकंड प्राइस कितना सेकंड प्राइस 100 टका मिलेगा 100 रुपया ठीक है तो लास्ट वाला प्राइस होगा 5 मिर्चा ये ऐसा खाना पड़ेगा अब इसको यहाँ पे रख दो पानी में पानी पे रखो कितना हुआ हाँ 200 ना उधर 200 इधर 2 चाहिए और 2 उधर इधर अभी 4 है 3 चाहिए और 3 हो गया 2 और एक हाँ हो गया इधर कितने 100 अंडा है अभी यहाँ पे आइनो नैबे दावदैखौ फार्स्ट जाखांग्रोगोन ना बेनो मोनगोन 200 टाका प्राइस 100 टाका ओमफ्राय जायनो जेनो नैबे बानलु दं जोंहा नैबेहाय आं जिराय खाथानसैलै नैबेहाय बानलु दं जोंहा नैबे बानलुआ थाइबा दंखायो जायनो जेनो बेनो बे थाइबा बानलुखौ जाजोबनांगोन हाथारगोन नालाय बेलाय माबालाय बियो दै जाखांनायनि उनाव बेखौ मोनलोंगोन अके ओमफ्राय दावदै जाबाय थानाय समाव गैया दावदै जानायनि टाइमा जाहैबाय खालि 5 मिनिटल' 5 मिनिटनि गेजेराव जायनो फार्स्ट जाखांग्रोनो हागोन बेनो मोनगोन 200 टाका सेकेन्ड प्राइस जाहैबाय 100 टाका मानि लास्ट प्राइसआ जाहैबाय बानलुसो जानांगौ दे रायजोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था अब्लानो बुजि मोनलांगोन लासै लासै ओके रेडी रुक तेरो अभी नहीं हम बोलेगा ना अभी इधर टाइम स्टार्ट करने वाला है दे नोंथांमोना टाइमखौ नायनानै लाखा 0-0 जाना दङ 5 मिनिटनि गेजेराव जायनो जाखांनो हायो बेनो बास स्टार्ट 5 मिनिट खालि लुदिया बिलिंगा Thằng bên kia thì em mới đi. Ủa là gì lắm? Nisi lo panin nisi. Lali seru. Bung sakit. Ini ane mini you know apa? अभी मजा आएगा ना भिड़ो
सासेयाथ' जाखांबायानो नै Bayang nih. माबायावनो 2.5 मिनिटावनो नै Akan tenang. रायजोफोर टाइमा Wah, ओमफ्राय नै माखासे दंबावो खाव आप लोग भी खाओ Roro. Oke. Diku baris bawan. Pasti kan. आप लोग कंपटीशन करेगा ना नहीं और करेगा Baji हाँ खाओ Dia orang apa? करेगा तो करो नहीं करेगा तो नहीं करो आपका मर्जी है Apa? स्टार्ट Ih, bro. Kuala kan nama TV. Kasih. Video kalau kan pakai. Jikir lagi rata. बानलु स्टार्ट खालाम Hat, tapi dah. Ini. Oh, kalau lah tu dah. Ah, lu le. Kayak sih nanti. तो भी मिला हाँ कौन जीत गया बोलो ये मैं विनर जीत हो गया। गया हाँ ये मिला 200 रुपये Thanks lo, thanks lo. सेकंड प्राइस तो जीत गया ना ये 100 रुपया मिला Merci mila. हाँ। ओ साला बियो नै दायो बानलु जानांगौमोन बानलुखौ बिथाङा जाजोबनो हायासै ससेल' जानानै दोनबाय नै Ragat syuria. बानलु ओरैबायदि गिदिर गिदिरखाना नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनदों भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना आंनि भिडिअआव गोदानै फैदोंब्ला आंनि भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालामना होदो आरो लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामना होजोबदो गासिबो बोलो हाँ बोल अभी नहीं अरे हिंदी होता है बार नहीं बोल हिंदी से हमारा ये वाला यूट्यूब चैनल सब्सक्राइब कर दो ठीक है हमारा ये दोस्त का यूट्यूब चैनल है ना सब्सक्राइब कर दो सब दोस्त मजा वीडियो पे थे हमारा हाँ। यूट्यूब चैनल सब्सक्राइब कर दो इसलिए हम नया अच्छा वीडियो लेके आएगा नया अच्छा वीडियो लेके आएगा फिर से अगला टाइम में लेके आएगा लेके आएगा ठीक है Oke, thanks. बाय बाय गुड बाय टाटा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन नोंथांमोना भिडिअखौल' मोजां मोनदोंब्ला नायनानै कमेन्ट खालामनानै हरदो आरो Next लोगोसे ni video लाइक ma jangan, Bung. बेनि आरो सेकेन्ड भिडिअ जागोन पानिपुरि जानाय भिडिअ नोंथांमोना भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोसे बेल आइकनखौबो अन खालामनानै लादो जब हम नया वीडियो रहेगा आप पहले मिल चुका है इसलिए ये मेरा जो है ब्लॉग यूट्यूब चैनल है ना उसको सब्सक्राइब कर ले जरूर सब्सक्राइब कर देना ठीक है बाय बाय